Elogra. Aku Sar Elogra. Baba. Sanda मोनस्राबाय दे नोंनि जायगायाव हायनानै सान्दा मोनखाबा ha नोंनि मदालगुरियाव हाय नों मा होनगोन बेखौ मानो लाबोआखै माब्रै रागा जोंखो बारा रायलायजाया दारिया एसे बानायना बेनिया दारिया गैया आंनि खानाया नोंजों खानाय हाजार चिरांनिफ्राय फैदों जोङो खर'खौनो हास्रानोसो एल'ग्रा फंबाय खानाय हानाया नों खय बोसोर जाखो बिदि खानाय हानाया औ आच्छा दे औ दे औ दे लानांगौ रयखौ खेबनि नैबेखौसो लानांगौ बिथाङा बांद्राय खोनाया सोरबा मिथिखायो औ फन खालामबाय एबार खोनाबाय दा ओमफ्राय नोङो खय बोसोर जाखो बे खानाय हानाया बिदि खानाय हानाया खय बोसोर जाखो दखान होनाया हा 8 बोसोर जाबाय बहा सोलोङा जेना नोङो आच्छा सिनायखौलाय मानसिखौ नुलांलाय सानसेयाव बेसेबां खामायो सानसेयाव खामायो खानायावबा हले मोजां मा सक होननायखौ मा सक होनो मा दखान मा होनो बाजारनि नामा आमजलि सका आमजलि मार्केट आच्छा एल'ग्रा सारनाव खानाय हाजा फैदों दिनै सान्दानो बिराद हेन्साबसिनबाय मोजां जादों खानाय हानायाबो गाज्रि जायाखै थिगानो मोजांसो जादोंब्रा थिगखौनो बानायदों नोंबो हाजागोन दा औ एल'ग्रा सारा जोंनिफ्राय खै थाखा लाखिगोनब्रा नै दा एमजिआबो हाजागासिनो एल'ग्रा सार नों मा होनगोन बिनि खानायखौ एल'नोसै खानाय एल'नोसै माथो होनबावगोन साबसे एल'खो साब्रै जाबाय नांगोन 200ल'सो नों मा खालामो हा क'क्राझाराव होफैदोंब्रा क'क्राझाराव नोङाला सापागुरियाव हैदो सानसेयावनो 10,000 20,000 बिदि मानसि लाफानांगोन फ्राय नों हारसिं माबादि क'क्राझाराव फैबाय चिराङाव आरो क'क्राझारावबो दङ खानाय हाग्रा खिन्थु बर'फोरा खम चिराङावथ' बर'फोर खानाय हाग्राया बिराद गैखाया नैबे सापागुरि ओनसोलाव अदालगुरियावबा बर'फोर खानाय हाग्रा मोनगोन हाजाफै एसे ट्राइ खालामना नायबाय क'क्राझारनिफ्राय फैनानै खनसे ट्राइ खालामनानै नायनायबाय सोलोंनानै लाफै नैबे जोंनि सार एल'ग्राजों बे फोरोंना हरनो हागोन आरोखि जोबथारनायाव नैबे एल'ग्रा सारनि न'निफ्रायनो फोजोबसिगोन एल'ग्रा साराबो हनै सफैबाय सान्दा मोनदों माथो नोङो साइकेल नों मानो साइकेलजों हायस्राखो थाव जाया फ्रि एल'ग्रा सार साइकेलजों फैदों बिनि न'आव हाबफैदों ओमफ्राय दा बिनि जाखिनि ना दहाय बेसोरा अदालगुरियावहाय ना आमजुलि एरियायाव जों गोदोबो खानाय हाजा लाङोमोन मैगं थाइगं बायनानै लाङोमोन थ' बेवहायनो जोङो ब्लगखौबो फोजोबनोसै आरो नोंथांमोना बे आमजुलियाव हाजा फै आमजुलि एरियानि दिनै खानाय हाजा फैदों आं चिराङाव हाजायासो दिनैहाय अदालगुरियाव हाजा फैदों थ' लोगोफोर आंनि बे अफि ब्लग 2खौ बावहायनो दोनथ'बाय बाय बाय